खुलुमबाय दिनै आं मोनसे खोथा नोंथांनि सिगाङाव बुंनो फैदों जायनाखि मैया जानानै थांनाय सानै जेनाखि बर' सुबुं बे सुबुंखौ आसाम पुलिसा इउएलएबि गोदानै दाजानाय आफादनि सोद्रोमाफोर होननानै बिथांमोना बिसोरखौ एनकाउन्टार एबा गावथारदों नाथाय बियो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जे मा हिसाबै उइदाउट प्रपार इनभेस्टिगेशन माबोरै बिथांमोना बिदि डाइरेक्ट गावनो हाखो सासे मानसिखौ बुथारनो एबा गावथारनोबा जे बिनि सायाव एसे इनभेस्टिगेशन खालामनांगौ एबा नायबिजिरनांगौ नाथाय बिथांमोना बेखौ सानाखै मा हिसाबै बिथांमोना बिसोर सानै मानसिखौ गावथारनो हाखो दा बियो जोंनि गेजेराव मोनसे गेदेर सोंथि बेरखाङो बर' हारिनि गेजेराव आरो गोबां गिदिर सोंथि बेरखाङो आरोखि ना आरो गोबां बायदि सोंथि बेरखाङो मा हिसाबै बिदि नायबिजिरालासे जोंनि बर' सानै सुबुंखौ बेफोरबायदि गावथारखो बेनि सायाव जोंहा गोबां बायदि सोंथि बेरखाङो दा बे समावबो नुखाबाय जे जों स्राय मोनथिजोबखाबाय आरोना बियो मोनसे बिसोर सानैया एक्सट्रिमिस्ट नङा होननानै जों लिडारखौनो होन जों बयखौबो होन दा जोङो थांनानै बर'नि गोबां खौरांगिरिफोरा थांनानै बेयाव सुलाद लाहैदों जे बिसोरो लायनायाव खबर खिन्थादों खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों जे न'खरनि सुबुंमोना एबा गामिनि सुबुंफोरा जे बिसोरो इउएलएबिनि नङा होननानै दा बेखौ मोनथिसेयावबो जोंनि गोबां बर' लिडारफोर दङ जायनाखि आरो जाय एबसुखौ बुजियो जोङो एबसुआ हारिनि सिनस्रि होननानै जों बुजियो बेफोरबायदि खैफोद समाव बर'नि खैफोद समाव बिसोरो गोदोनिफ्रायनो हेफाजाब होबोग्रा नाथाय बेखौ मोनथिसेयावबो बिसोरो एबसुआ एबा बिएसइउआ मानो दासिमबो बिसोरनि हेंथायै राव होआखै जे बिसोरो इउएलएबि नङा होननानै मानो राव दिखाङाखै दासिमबो आसाम पुलिसनि हेंथायै दा जों साननानै नायोबा बेखौनो नुयो जे जोंनि बर'नि गेजेराव खौसेथिया गैया जायनि जाहोनाव दिनै जों बेफोरबायदि दिनखौ नायनांगौ गोनां जादों दा सिबायबो मा गोरोन्थि मावदोंमोन बियो बेफोरबायदि लामा सामा दाउ अमाफोरबायदि लांनानै गावथारहैजानो गोदोबो जेरै बर' माहारिया जेनाखि जोंनि रायजो बा मोनथाय बेखौ गोदोनिफ्राय दाबिजेननायाव जेसेबांनाखि सुबुंफोरा बुथारजादों गावथारजादों जिनाहारि खालामजादों थेवबो जों बर' हारिनि बिफा जायखौ जों उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै मिथियो बेनि सिमांखौ जोङो जाफुंनो हायाखै थिग बिदिनो दिनैबो जोंनि बे जों दा जेनाखि दं बे थासारियावबो गोदोनि बायदिनो महर लानाय बायदिखौ आं नुनो मोनदों आंनि मोन्दांथियाव मानो होनना बुङोब्ला दिनै दाय गैयै सुबुंखौनो आसाम पुलिसा गावथारदों एनकाउन्टार खालामदों जेरै गोदोबो बर' सेंग्राफोरखौ लाङै पुलिसफोरा उरुपन्थी होननानै लांखुमानानै लांखारनानै गावथारहैदों बुथारहैदों गोबां बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों दा बेफोरखौ सानना नायोब्ला जों दिनै खौसे जानांसिगौमोन दानि जे थासारिखौ नायोब्ला जोङो गोबां सांग्रां थानांसिगोन आरोना मानो होनना बुङोब्ला दिनै मैया नुबाय सानै सुबुङा दाय गैयालासे गावथारजाबाय थिग बेबायदिनो आरो उन समफोराव एबा दिनै बा गाबोनफोर सोरखौबाफोर बेफोरबायदि सेंग्राफोरखौहाय लांनानै खिजान बेफोरबायदिनो बुथारहैबावनो हागौ बेनि थाखाय एसे सांग्रां जाना था साबधान जाना था मानो होनना बुङोब्ला गोदोनिफ्रायनो जोंनि हारिया बेफोरबायदि खालामजाबोगासिनो दङ दा जोंनि हारिया जुदि खौसेथि गैयाब्ला आरो बेफोरबायदिनो जाबाय थाबावगोन दा उन समफोरनि थाखाय गिखांनायखौ लानानै आंनि गोसोआव ओरैबायदि गिखांनाय मोननाया बेनो आरोखि ना बांसिन गिखांनाय मोननाया जे उन समफोराव बेफोरबायदि दाजाथों जाहाथे लांनानै बेफोरबायदि नङैखौ नंगौ खालामनानै जिउ फोजोबहैजानो नाङा दा बेफोरनि थाखाय जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां सांग्राङै था गावखौ बासायनो नाजा मानोना नों आं जों लाइमोनफोरानो हारिखौहाय जौगाहोनाय एबा मोजां लामाथिं लांनांगौआ नों आंनि आखायावनो लाइमोनफोरनि आखायावनो जों जुदि खौसेथि गैयाब्लानो बे जाथाया जाफ्लेबाय थागोन उन समफोरावबो फिउचाराव बे जाथाया जाफ्लेबाय थाखागोन आरोना बेखायनो जोङो दा ओरैबायदि गोरा जानोबा खौसे जानांगोन खौसेया माबायदि जानांगोन जोङो राजखान्थिजोंथ' जों माब्लाबाबो खौसेथिखौ जानो हाखाया
ना बेखौ जों बयबो मिथिगौ बिसोरो गावसिनि रां रुफा खामायनो धोन दौलत खामायनो थाखाय बिसोरो मावनाङै खामानिखौ मावो जे जायखौ मावनांगौ बेखौ मावालासे नाथ्रोदनानैबो दोनो ना बेखौ जों बयबो मोजाङैनो मिथिखागौ आरो दा जों बेखायनो बर' हारिया खौसे जानोब्ला नों आं सादारन बे पाब्लिकफोरानो ज' जानानै गोरोबलायनांगोन गासैबो राजखान्थिनि जे बाथ्रा हारिनि खोथा सानबाथाय बेयाव राजखान्थिनि खोथाखौ लाबोनो नाङा आरोना राजखान्थिनि खोथा लाबोबाय होनबाथाय जोङो ओरैबायदि जायो जोंनि सुबुंफोरा आरोना दा बेयाव खौसेथिया बोरै फैनाय बेखौनो नाथाय जोङो दसेल' आरोखि ना एसे साननानै जुदि जोङो राजखान्थिखौ एसे नाथ्रोदनानै जुदि जोङो खौसे गावनि बिदा फंबाय एबा न'खरनि सानलायनानै बिमा सासेनि फिसा सानलायनानै जुदि जोङो ज' जानानै दसेल' आरोखि ना राजखान्थिखौहाय 1 मिनिट नाथ्रोदनानैबाबो जमा जानानै सावरायलाया आरो जे हारिनि सोमोन्दै जुदि हारिनि मावनो सानदोंब्ला हारिखौ खौसे खालामनो सानदोंबा नङाब्ला जोङो जिउआव फिउचाराव माब्लाबाबो जों खौसेथि होननाय सोदोबखौ जोङो मोननाय नङा दा जोङो बे जानाखि सानै बिथांमोननि जिउ गोमादों बे गोमानायनि हेंथायै जुदि जोङो हेफाजाब एबा मदद होनो थाङोबा जोङो जोंनि खना खनला थानाय गासै बर' सुबुंफोरा खौसेथि जानांगोन जेरै क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा बेफोर मोनब्रै डिस्ट्रिक्टनि अनगायैबो जेरै गुबुन जिल्लायाव दङ जेनेबा खना खनला गोसारना थाजोबनाय बर'फोर बिथांमोनाबो जे राव दिखोफानांगोन जे जोंबो बर' होननानै खौसेथि बे सोदोबखौ लाबोनोब्ला जुदि जोङो बिनि हेंथायै गसंनोब्ला खौसेथि नङाबानो जोंनाव जेबो गैखाया खौसेथियानो देरसिन मोन्थोर जों बेखौ मिथिखायो खौसेथि थायोब्ला रावबो सालायाबो जोंखौ दांनो हाया आरोना दा जाय जों खौसेथि गैया बेनि थाखायनो जोङो बेफोरबायदि जाथायखौ नुनो मोनगासिनो नायनो गोनां जादों नाथाय थेवबो बेफोरखौ बुजिनानैबो जोंनि जेनाखि दा सोलिनाय लिडारफोरा हारिनि फारसे जेबो साना खौसेथि होननाय सोदोबखौथ' बिसोर लाबोखाया मानो होनब्ला गावस्रा सिट गोमाजानो गियो लिडार जानांगौ ना नाथाय बेखौ सानाला आरोखि ना बे भिडिअखौ आङो माखासे राजखान्थि एबा माबाखौ लानानै खालामखायाखै नोंसोरो रायलायनायखौ आंनि बुंनायखौ खोनानानै बुजिखाबाय जानांगौ ओरैबायदि दुखु मोनो गावनि हारियाव बेफोरबायदि जाथाया जायाबा जानाङै जाथाया जायाबा बयबो दुखु मोनो जेरै आं हारिखौ सानो आरोना आंनि न'खर बायदिनो आं सानो आंनि हारिखौबो मानोना जों न'खरसेनिनो बिमा सासेनि फिसा बर' होननाय सोदोबखौ सानबानो आं सानखायो जों न'खरसेनिनो मानसि होननानै दा आं बारा गोलाव बुंनो सानला गोसोखौ दुखु मोनखांबाय जे मैयानि जानानै थांनाय बेफोरबायदि जाथायनि थाखाय बिराद दुखु मोनदों आरो आसाम पुलिसनि बागैबो आं बिराद रागा जोंनो ओंखारदों जे बेफोरबायदि उइदाउट प्रपार इनभेस्टिगेसन बेफोरबायदि गावथारनाय सैमा अमाफोरबायदि दाउ अमाफोरबायदि गावथारनाय बुथारनायनि जाहोननि थाखाय मानो खुनु बिदि माबायाव लिरनाय गैया जे बिदि जेबो बिनि फारसे नायबिजिरालासे बेखौ बुथारनायनि जेबो मोन्थाय गैया आरोना दा जों बुंनो थाङोब्ला इण्डियान गभर्नमेन्टआ बुजिनांसिगौ इसिबां गोबाव दिनैसिमाव जोङो बर' रायजोखौ दाबिनाया 50 इयार्स बारबाय आरोना गोबां जिउ होबोबाय सरकारनि सुबुंफोराबो गोबां गोमाबाय दिनैसिम बर'नि जानाखि बिग्रायारि हान्जा बिसोरबो गोबां दाब दाब जायगायाव बम ब्लास्ट खालामबोबाय बायदि बायदि खालामबोबाय गोबां सुबुं थैबोबाय नाथाय बेफोरखौ नुनानैबो जोंनि भारत सरकारा मानो जोंखौ बा जोंनि मोन्थायखौ मानो होआ एसेबां सुबुंनि जिउ गोमाबाय जोंनिल' नङा बर' हारिनिल' नङा गोबां बे बर'लेण्डनि थाखायनो गोबां सुबुंफोराबो गोबां हारिनि सुबुंफोराबो जिउ गोमानांबाय नाथाय बेखौ मानो होनो हाया मा दं दा बेखौ जोङो मोनजानो लुगैदोंबा आरोखि ना बर' रायजोखौ जोङो मोनजानो लुगैदोंबा बेनि जाहैबाय खौसेथि जों बेखौ मोनसेयाव खौसेथियानो मोन्थोर खौसेथि गैयाबा जों जेबो खामानिखौ मावनो हाया मानो होनना बुङोब्ला मोनसे हारियावथ' खौसेथि गैयाब्ला माब्लाबाबो जोङो आगानसेयै दावगानो हाखाया खौसेथि गैयै होननाय सोदोबानो मोननै बुजिखायो आलदा आलदा बे आथिं मोननैखौ आलदा आलदा आगान सुरनानै जों बोरै थांनो जोंनि मोन्थायखौ मोननो हानो दा आं मा बुंनो बेखौनो बुंबाय आं बेखौनो बुंनो फैदोंमोन आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना कमेन्टआव रायहर खिन्थु आंनि दानिकि सानखांथि गोसोजों सानना मोननाय आं बेखौनो बुंदों दा गोजोन्थों।